Hi guys, Nubwbai, नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टीडी प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। जोंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोङो बाजाराव थांनो नागिरदों आरो आं फिसाजोनि थाखाय मोननैसो गांनैसो आरोना गांनैसो ड्रेस लायनो थांनो नागिरदों। अनलाइन खालामदोंमोन ओमफ्राय अनलाइन खालामनायाथ' डिसेम्बरनि 6 तारिख होदों ओमफ्राय दाख्लै अनलाइन खालामनाया मोनफैयासै नालाय ओमफ्राय आं गोदान बेखौनो अनलाइन खालामफिनदोंमोन मोनफैया कुनु गेरान्टि गैया होननानै आं बाजाराव नायहैनोसै आरोना थांसै दाना जि गगा मोनदों फिसाजोआ जोंना गगा मोनदों गुजुदों ओमफ्राय आंबो गगा मोनदों गुजुदों एसे आरोना नै माथोआनो मोजां फुथायलायाखै आंना गस्लायाबो नै मा बाखो गुफुरनो स्लांनो थांनोसै जों दा हामलायलायबाय आंना फिसाजोआ थाबायनोबो हाहांबायनानै मामा ओंखायनो ओमफ्राय जोंनि चेनेलखौ 2K थाबैनो खालामना होदो लोगोफोर 2K नायनो लुगैबाय आं 2Kखौ थांनोसै जों दाना मामा बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर आयो बाय बाबाखौ मा बाय बेसेनोसै नेक्स्ट ने बेखौल' लानोसै बेलेग कालार नाय देसन अलाय देसन नहीं जों भिडिअ लाग्राने माने मा जाबाय फिथा थानायासो मोजां खानो औ टाइट आराम ini gosla kep nya aku amjadeng oi nah deke babu माबायदिखौ हामजादों नोंलाय बेखौ हामजाखै आरो नै बे मोजांथ' नै बिराद मोजां टफिबो दं फ्रक स्टाइल बाय नों फ्रक स्टाइलानो थानाव आं बे कालारखौसो मोजां मोनखालायबायमोन ओरैबो दङ दंनायालाय मोननोनो थाङा नै ओइ मामे नै नुवाखै जा डिस्टार्ब फिसाजोआ दिनै जोंनिया फिसा गैया फिसा एफा गिदिरखौ नांले नामा 30 दंमोन ना बेबायदि ओइ डिस्टार्ब खालामदों नों बाजाराव दिनै गगा मोनदोंना जि गाबदों मोननै लादो ओमफ्राय फेबिकल मोनसे ला नै नोंना सुख्लेना नै बबो नै इलाय मोनखाबाय एक्सिडेन्ट जादों एक्सिडेन्ट स्कुटिजोंसो होनदां हा मामा जि दुस्थु जाबाय नोङो ने जि दुस्थु जाबाय ओइ दुस्त
Ha? Neng dustu जाबाय ओरै फै ओरै सिनै नै ओरै फै नै आं सौग्रोबाय गनाव न' मोनफैबाय जों लोगोफोर ओरैबादि डिस्टार्ब खालामखादोंना जोंना फिसाजा दिनै दाबो गाबदों फै मामा नोंनि गाबनायखौ देखायनो आं सना फै आंनि बारिथिं फैबावनांखादों मिन्थिबायना न'आव दावरावनो नै हाय मामा तान्दुरि डिस्टार्ब जाबाय सिंग्रा जानोसै जों लोगोफोर सिंग्रा जेबो मोनजाबोआसै खानानैलाय मोनजाबोनाय मा खालामगौमोन बियो जाबोनायमोनबा जोङो थांनायावबो गारि एक्सिडेन्ट जाहां नुबाय आरो बै माबायावनो थिंख्लांगुरि खिनियाव ओमफ्राय बेखिनियावनो आरो ससेयावनो आरो बेयावबो बोरैबा एक्सिडेन्ट जाहां नुलायबाय आरो फैनोसै समावबो सासेया बुंबाय आरो आं दिनै मादि होनोमोन नोङो मानसिफोरखौ एक्सिडेन्ट जाहांल' नुदोंलै होनना बुंबाय दा लोगो लोगोनो बै माबायाव जालायबाय मा होनगोन बेखौ डन बस्क' खाथियाव सासे सेंग्राया बाइकजों गोग्लैदों कलेजनिमोन मोनफाल' नुखादों दिनै नङा मानसिफोराबो बांद्राय लिमिट गैयै सालायद्रायोना बाजार दिनैफा साग्रांबाय नालाय थाल गैयाब्रा जादो सुवाबो जाहैदों माथो सामब्राम मा सुनायरा दिनै दिनानो गाज्रि मोनबाय थाया माथो बेखौबो बियो माखासेया बबावबा थांबा लानांगौ बे मोनसेखौ न'आव बाहायगोन दे होमबा दे गोथाव बै थुक्राझारनिखौ साबसिन मोनबायदि आङो थुक्राझारनिजों हायोरा थुक्राझारनि गोथावसिन सिंग्राया गगा मोनदों मोजां मोनहैलायदों गन्थंआव सामब्राम जानाया दायो नै एन्जर बेदरजों ओंखाम जानोसै आं लोगोफोर ओमफ्राय माने आं फान सादोंमोन आरो एन्जर गिदिर नांदों ओमफ्राय दिनै एन्जरजोंसो जासिगोन ओमफ्राय ना दंमोन नाखौ जाथ'ला दा हराव जासिगोन नाखौ एन्जर बेदरजों ओंखाम जानोसै आलु बान्दा कबि ओमफ्राय एन्जर बेदर भाजा आलु होदों आरोना दरसे सोर जायो कमेन्टआव खोन्थाहर आं जायो एन्जर बेदर